थांनाय 2008 मायथाइनि 30 अक्ट'बर खालि फानबाजाराव बमा बेफ्रुहोनाय जाथायाव लोब्बा थानायनि अजदजों एनडिएफबिनि सोद्रोमा राहुल ब्रह्मखौ सिबिआइआ हमनानै जोबथेसालियाव दैथायहरदोंमोन। नाथाय 10 बोसोर उनाव एनडिएफबिनि गासै हानजा एबसु आसाम आरो मिरु सरकारनि गेजेराव जालांनाय बिटिआर एबा बर' गोजोन गोरोबथानि उनावबो जोबथेसालिनिफ्राय उदां जायैखौ लानानै दिनै नखरनि सोद्रोमाफोरा दुखु मोननाय फोरमायदों। बारग' एनडिएफबिनि सोद्रोमा राहुल ब्रह्मनि आंगो बिसिया फोरमायनाय बायदिब्ला राहुल ब्रह्मखौ जोबथेसालियाव जोबनानै दोननायनि 10 बोसोर बारलांनायनि उनावबो गोदानै दाजानाय बिटिआर सरकारा नखरनि जेबो खौरां लायाखै होननानै फोरमायनायजों लोगोसे गोदान सरकारनि दैदेनगिरिफोरा जोबथेसालियाव जोबनानै दोननाय बारग' एनडिएफबिनि सोद्रोमाफोरखौ उदां खालामनायनि जेबो रोखोमनि राहा लायाखै होननानै फोरमायो। जानि हौवाया 2010 आव हमजादों। ओमफ्राय आफादाव हाबनाया मा सनाव? आफादाव हाबनाया 2010 आव हाबदोंमोन। इनिफ्राय 2003 आव आफादाव हाबनानै 2010 आव हमजादों। हमजादों। आरो बिथाङा हमजानानै दिनैसिम बेसेबां बोसोर जेल जाखो? दिनै 12 बोसोरानो जालांबाय बिनि हमजानाया। औ 12 बोसोर। 12 बोसोर जाबाय। औ 12 बोसोर। ओमफ्राय बिथांनि इयुनखौ दिनै बिटिआर सक्ति मोननाय लोगो लोगो माथो गगोन होनना बुंदोंमोन बिटिआर माबायाव। ओमफ्राय दाथ' दिनैसिम गैया। दिनैसिम ओंखाराखै। गगनल' होनना बुङो, गवाखै माथो। नोंथां गुबुन आफादफोरनि बिदि गेजेर गेजेर सिगां आफादफोरखौ खबर लायोमोन गेजेर गेजेर। ओमफ्राय दा गैथ'वा आरो। मा आफादा खबर लायोमोन? ओरैनो रन्जन दैमारिनि। ओमफ्राय आरो एखमनो पार्टि फैयो आरो सोरनि आं मिथिया आरो। जिहेथु बिथांमोनाथ' दिनैसिम फैयाखै फैनाया। ओमफ्राय गुबुनफोरनिफ्राय एसे खबर लाहरो आरो जोंहानि न'खरा माबायदि सोलिदों माबायदि सोलिया बेखौ खबर लाहरबाय थायो आं मिथिया, खोन्थाहरदों। खिन्थु डाइरेक्ट इयाव न'आव फैनानै नायफैयाखै आरो बिसोरो। न'आव फैयाखै? फैयाखै। बे बिथिङाव नोंथांमोननि आं सरकारनि सायाव बेखौनो खावलायनो लुगैयो दे 10 बोसोर बा 12 बोसोर जालांबाय जेलाव हमजानाया। बिदिखौ खस्थ' मस्थ' जोङो जाबोबाय। ओमफ्राय दा बिटिआर सरकार मोननाय लोगो लोगो एसे जेनेबा न'खौ नाहरनाय मोनबा आरो हौवाखौ एसे थाबैनो लाबोनो हानाय मोनबा जोंनि न'खरा गोजोन जागौमोन। बेखौनो आं दा खावलायो। एसे एनै आरो खरस बिटिआरआ होनाय मोनबा बा न'खौ एसे मोजां खालामना होनाय मोनबा जों मोजां मोनगौमोन आरो बिटिआर सरकारसिम। बेखौनो आं दा खावलायो आरो। नैबे समाव दा बिथां प्रमद शिब सारखौ जेनेबा थाबैनो बख'नांगौ होननानै आं खावलायहरो आरो आं बिथांखौ। 2003 ओमफ्राय सगाव मिटिं जादोंमोन गबिन्दनि। ओमफ्राय बे गबिन्दआ 6 पेयार लानानै मिटिं जादोंमोन। मिटिं जानायाव ओमफ्राय माखालिनो थांदो आरो बे मानसिया। ओमफ्राय आरो बिथाङा जे दिनै सनखौथ' आं 2010 आव हमजादों। 2010 आव? दा बिथाङा बेसेबां बोसोर जेल जाखो? 12 बोसोरानो जाबाय। बिथांखौ दिनै जिउ जोबजासिम जे जेलाव जोबनानै दोनबाय। नाथाय बिटिआर सुक्ति जाबाय। बे लेखायै दा बिटिआर सुक्ति दफा मथे बिथांमोनखौ एगारनायनि बाथ्रा दंमोन। नाथाय बिसोरथ' सिगाङावनो एगारनो होन्दोंमोन। इसोरनि मोजां रायज्लायगोन होन्दोंमोन, माथो दाबो जेबोआनो गैया। जेबोखौनो रायज्लाया दखं। बिटिआर सरकारखौ नैबे बिथिङाव मा बुंनो लुगैयो? इसोरथ' मोजांखौनो मावनांगौमोन। दाथ' माथो इसोरो खोलिनासो दोननाय जादों। गारनासो दोनदो आगा। बिथांमोनखौ जे हेगारनो थाखाय बिटिआर सरकारखौ माबोरै खावलाय? जे बिथांमोननि थाखाय जिहेथु सुक्ति जाबाय मोनसे। अबयसे बिथांमोना एगारनांगौमोन। दा मावनो नांगौमोन। दा माथो इसोरो जेबोखौनो मावा। जिहेथु नोंथांमोनाव न'खराव फैनानै खबर होबाफोर? रावबोआनो लाफायाखै दखं। रावबो फैयाखै। जिहेथु नोंथांमोननि दिनै न'खराव बिटिआर सरकार बा आसाम सरकारनि सायाव माथो नुहुरानो दखं जोंखौ इसोरलाय। आरो इसोर जोंनियाव फायाबा बोरै नुनो जोंखौ।